जाबाय जों दसे दावहांनानै नेब्रबो दं जादों पियास जादों लैथो मा नाहन ओरै मा जादों हान्थु ओमफ्राय बेनो मोदोम जादों आसाकुन मोदोमाखौनो जाबाय हाथायानो गैया जाहैबाय हेल' लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल आङो दंफैयो दा रानिसुन्द्रिनि दैलामबारि फोथारावहाय दा आङो मानि थाखाय फैदों बेवहाय आं नोंथांमोननो देखायनोसै दा जोङो लोगोफोरजोंहाय नैबे समावहाय दाउ बेदर हांनानै जानो नागिरदों बे लोगोफोरबो दं दा आं नोंथांमोननो दाउ हांनानै जानायखौहाय देखायनोसै लोगोफोरा नै बेवहाय हांदों नै बरिया फंबाय मोजां दा खबरा बरिया 100 वाव सेरबेसेथो दाउआलाय 6 केजि जागोनदां 6 केजि वाव हिट फंबाय बरिया जानोसै नै जों अ माय गॉड बरिया दा जोङो बेबायदिनो हांबाय दा मोनबा जानोसै जों वाव इन्जय खालामदों नै बहाय लादु लयानफोर बिनानावफोर वाव मा लादु लाबोदों मेथाइफोर बेखौ मा मेथाइ होनोथाय जों मिथिया माने गोरानदान आरो गोदैबो गैया फंबाय मेथाइ नै चिंखना गोथाव जानो जोबथार रनजितालाय माथो हादों सामब्राम अ माय गॉड माजों जानायखौलाय लगाय मोनसेल स' लोगोफोर जोङो नै बेवहाय लादु जानो नागिरदों मेथाइ जानो नागिरदों ना जोंनिला लादु होनबाय सानजारिफोरनिला मेथाइ होनबाय बरिया जानायसैलाय नै जों बिदिसो जायो गाइस जों बिदिसो जों गरिब मानसि नालाय गासैखौबो खिथाजोबखायोहाय आङो बेनो मा लाबोदों नै बियो जुस आरो नै बियो दै ओमफ्राय नै लादु लयन साना बायदिसिना अनेक रोखोमनि मेथाइ दं आरोना गोबावनि उनाव दिनै लोगोफोरजोंहाय ओरैनो स्मल पार्टि आरो गिदिरबो नङा बरिया सायसान मुलि माथो वा सायसान मुलि हेलौ गाइस मोननै जाबाय जों दसे दावहांनानै नेब्रबो दं जादों पियास जादों लैथो मा नाहन ओरै मा जादों हान्थु ओमफ्राय बेनो मोदोम जादों आसाकुन मोदोमाखौनो जाबाय हाथायानो गैया जाहैबाय बनजित मिस्टार सिगारेट लोंदों जेआर मिस्टार नै बेदर ओरैहाय मानै दङमोन नै नानिमोन नानि रनजितामोन नै ओरै दं स्लिम स्लाम जाजोबखाबायलै दोनखायाखिसै जों मोनसेबो Hey, Sunday. Hey, welcome. Welcome. Gede-gede menai teman ini bala dena-dena. Wah, wih dia, ketinggalan.
Pangrai bayi. Ini randa di. Baik sabjungnya siapa ya? Zabu de. Anda ke zabu, mama zabu de. Itu lucu. Angkai itu siapa kumang? Malah kau juga. Baik, kalau anda siapa kumang? Zabu de deh. Zabu yang. Oh my god. Hei, za. Raku. Turjang ngelai. Yes. Tapi bisa ya. Nih, Korea. Gusto kamu deh sih. Asa. Di sana lah budem. Saya. Rane-rane ama seslik jangan le. Ang saya lah be. Gue semak. Ang ibahanga, ang kewot. Nanggulah aku kenal. Nanggulah benulan hangnah. Ini Bray, Sar. Solda. Yes, oh, sudah. Zanda. Muzang. Ini bisa beli kan? Bye. One lakh. Oh, Jangan dia. Korea. Korea. Betul jangan. Jadu ne. Susah yo. Besar. Sali. Ini dalam gitar lagi. Tinggal ukur tuh baju dia. Gizi serem ya. Korea. Saya dah.